खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 मार्च शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा जानाय लोंनायाव सांग्रां जाना थानाया मोजां। देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनखांनो हागौ। वृष राशि। गोमाना थानाय मुवाखौ मोनफिनगोन। गोसोखौ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि। नोंथांजों सुथुर जाना थानाया जोबस्रांगोन। बयजोंबो अनलायनानै थानो हागोन। कर्कट राशि। हरखाबै नोंथांनि उदैया साखांनो हागौ। सावस्रिखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। सिंह राशि। नोंथाङा सानस्लाबनो हायैयाव गाज्रि खामानि मावफ्लांगोन। साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। कन्या राशि। मावनांगौ खामानिफोरा बांलांगोन। गासै खामानिफोरखौ धैर्य हमनानै मावनांगोन। तुला राशि। मानिबा थाखाय गुबुनजों गोसा बाथ्रा बुंजागोन। गोसोखौ दुखु मोनखांगोन। वृश्चिक राशि। गावखौ सासे राफोद दैदेनगिरि महरै फसंनानै लानो हागोन। समाजनि मोजां हाबा मावनो हागोन। धनु राशि। गोनांथार खामानिनि थाखाय थांलाय फैलाय खालामनांगोन। दसे समबो जिरायथेरनो मोननाय नङा। मकर राशि। नोंथांनि थांखि जाफुंसारनायाव बिब'नि सुखु फैगोन। रंजा खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि। गोजौ सोलोंथाइ लानानै दावगालांनो हागोन। समाजाव मुं गोसारगोन। मीन राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांगोन। नखराव जेंना जेंसि सोमजिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8091887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।